मोनसे गिख्रंथाव जाथाय सिनाया हसिया जानला मोनला मैखुन जानायनिफ्राय नोंथांमोना सांग्रां जा। बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव नोंथांमोननिसिम फिन मोनसे ब्रेकिं निउज लानानै फैबावबाय। बिस गोनां मैखुन जाफ्लांनानै फिन सासे सुबुङा जानांदों हुस गैयै। बिश्वनाथ जिल्लायाव थांनाय मोनाबिलिनि समाव निरद बसुमतारी मुंनि सासे सुबुङा बिस गोनां मैखुन जाफ्लांनानै हरखाबै देहायाव हुस गैयै जादों। बिस गोनां मैखुन जानानै हरखाब बेबादि गिख्रंथाव जाथाय जानांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला निरद बसुमतारीखौ बेबादि हरखाब जाथाय जानायखाय इटानगरनि आरके मिशन हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो बेयाव आबुं फाहामथाय होनो हायाखै। आरके मिशन हस्पिटालनि डक्टरनि बुंनाय बादिब्ला मेलेमाव गोबाङै गाज्रि गोहोम गोग्लैदों। बेनि थाखाय दा साबसिन फाहामथाय होनो आरके मिशन हस्पिटालनिफ्राय गुवाहाटीनि GNRC सिम लानानै फैनाय जाबाय। बेखौ बख'बानो गैला। Mana? बेखौ बख'बानो गैला। Mana? नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाय लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाय लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाय लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथायखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाय लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथायखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाय लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360